देखा आपने लापरवाही का नतीजा है। Hello everyone, welcome back to my channel. Ang channel hoy boy ko pranay thaba sa kalama boy pumazang tango mazang dong ma video ko na lang thaban mit channel lagi fur. Nay लोगोफोर जोङो दायो मन्दिर सिङावहाय सहैबाय ओमफ्राय खुलुमनो थाखाय लाइन जानांगौ नालाय ओंखायनो लाइन जाना थाबाय आरोना बेयावहाय आङो बेयाव थानाय रायलायनाय बुंनायखौनो होनो हागौमोन नाथाय उनथिंजाय माने देक दामगासिनो माने सं खोनाबाय थादोंमोन आरोना मेथाइ दामनाय खोनाबाय थादोंमोन ओंखायनो माने कपिराइट फैयो नालाय ओंखायनो आङो होनो हायासै जोंनि रायलायनायखौ माने याव लाइन थानांगौ जायो बहुत मानसि थाङो आरोना ओमफ्राय नै लाइन थायै थायै सहैबाय जायगायावहाय खुलुमगासिनो दं दायो माने बेखौ बाहेरावहाय खुलुमो आरोना फार्स्ट टाइम थांनाय नालाय जोंबो मोनथिलायलाङा जाय थांदोंमोन माने थांखांबाय बिसोर आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं थांनानै जोबोद गोजोननाय मोन्दों नै बाहेरावहाय दायो आङो धुप सावगासिनो दङ ओमफ्राय थाङै थाङै मेन सिङावहाय सहैबाय नै जोङो खुलुमगासिनो बहुत मानसि जायो बहुत थाङो आरोना माने जोंबो थांनो होननानै गोजोननाय लानो थाखाय थांबाय नै दानिया लोगोआबो खुलुमगासिनो दङ नैथिंजाय दानिया जोङो खुलुमखांनानै नै बाहेरायाव ओंखारबोबाय माने आं सेल्फि फटक लानो नागिरदोंमोन बाबो भिडिअखौ मोजां लाजोबनो हायासै माने बहुत भिर मानसिया आरो भिडिअ लानो हायानो माने भिडिअ लानो होआनो आरोना ओमफ्राय जों नै खुलुमना बाहेरायाव फैखांबाय फैनानै फोथाबो लाबाय आरो दा लोगोफोर दंबावो आरोना लोगोफोरा दा खुलुमहैसिगोन आरो नै लाइन थागासिनो दं बैलाय लोगो साथामाहाय बिसोर लोगो साथामाबो खुलुमखांबानो जोबसिगोन आरोना जोंनिया नै दानिया आंहा आनिखौ लोगो मोनबाय गोबाव मानि जाबाय माने गोबावथ' जायाखै बारा थेवबो बिथिंजाय आब'बो दङ मामाबो दङ मामा माने आइबो दङ ओमफ्राय जों फटक लानो होननानै माने आब'आ बुंदों आरोना फटक लानो नाथाय भिडिअस लाबाय थादोंमोन बेनि उनाव फटक लाबाय नै लाखांनायनि उनाव नै शिब बाबाखौबो खुलुमखांबाय बिथिंजाय नै जायफोरा फैयाखै माने जायफोरा थाङाखै थांनो हागोन माने आं भिडिअखौथ' थांखालि होनो हायाखै नालाय उनावसो होनाय जासिगोन दायोसो नै आब'नि फिसाजोआ माने बिराद मोजां मोनो आरोना आंखौ माने गाबो आरो फैनो नागिरबानो आं दाख्लै फैदोंमोन नालाय बिसानिफ्राय थांनानै याव माने आंखौ नुयैनो माने गाबसोबायनो आरो ओमफ्राय आं सोंदोंमोन आरो गाबनाय नामा होनबा औ गाबनाय होनना बुंदों आरो माने आं भइसखौ होनो हायासै सरि मानो होनोबा बेयाव बेकग्राउन्डथिंजाय माने मेथाइ दामगासिनो नालाय मेथाइ दामनायखौ होयोब्ला माने कपिराइट फैयो नालाय बेनिखायनो आनिया आरो आंनि फट'खौ खेबहोदों आरो गावनो लायैखाय भिडिअ लायाखै दा हटेल हाबनोसै जोंफोरा फार्स्ट टाइम नामा गिलायलांलै आंहा बन्द' नामा होनलांबाय थादोब्रा बन्द'सो दां होनदो गिदिर आरनाय दोंलायबावसो बबेथि बोखारनानै खोनसेयाव इसेबो थांनाय बबे मोनसेथि जालायलायदों बबे मोनसेयाव मा खालामफैदो होनबावदों नै बाहेर थांग्रोबावला दा जादा नायगोन र' बिदि जागोन ओमफ्राय जि जाबायनो आरो दा जोङो ओमफ्राय फैसानि गैया जाबायनो आरो दा आंनि माखौ होगोन बे नेक्टार्स खालामगोन बेखौनो होनागोन आङो दा नों बुंनायखौनो नोंनि दै लोंनायखौ लानोसै एबार जाबाय
हाथाया मैदेर हाथाय आंना नै सैमा हाथाय गाहाय नाय हेरखेवफोरखौ बावसे नोंनिया स्रागारसो आंनिया नाय नोंनिया गोजानिया फ्रांगोना आंनिया गोजानिया समान गाहायनि हेरखो गिदिरखा फिसा फिसा दंबावोसो बेबायदि नालाय दे मा ओंख्रि खोन्थादो मिरामिसलै जा दालि दोङो ओमफ्राय माथो सातनि ओमफ्राय दिंखिया फ्राय बेनिफ्राय लेमु पियाज ओमफ्राय आलु फ्राय ओमफ्राय ओमफ्राय लाब्रा दोङो टमेट'नि ओमफ्राय खिर दोङो ओमफ्राय सबाइ ओंख्रि दे जादो एबार बयल ना मा होनो जानोसै जों दायो Gita gosla buru-buru moजां मोनोब्रा गोसोखौ नोङो आंनो संफिननांगौ नोङो संफैगोन नामायाव आंना बेलाय ओमफ्राय कफि गैला आं जाया ओंखाम नांला खोमा जेबो हौवाफोरा संनाय दा आंनिबा Lasso, prendi qua, io gliele